निउस खालामनानै हगारनायखौ बन्द खालाम दा थिखादारखौ जयैनो ओंखारनानै रायजो महिलायानो ओंखारनानै नैबे सिगांनि भिडिअ एन्ट्रआव फेक निउस खालामनानै हगारनायखौ बन्द खालाम होननानै बुंनायखौ नोंथांमोना निस्सय किसुमाना नुबाय बा किसुमाना नुवाखै जानांगौ स' दा नोंथांमोना नुवाखैब्ला निस्सय आंनि भिडिअनि गेजेरजों फुल जोबजासिम नायनानै ला एक्सुवेलि नोंथांमोना नुवाखै जानांगौ बे भिडिअखौ मानो होनना बुङोब्ला जिथुनाखि बे भिडिअआ मानिफ्राय फैदों आरो बबेनिफ्राय फैदों जिथुनाखि मैयानिफ्राय नङा होमबा मैयानिफ्राय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय मा गामि होनदोंमोनथाय सरि दे आं बावलायबाय दहायबो आंबो होखांबाय भिडिअखौ माने किसुमान इउटुबारफ्रा माने बे भिडिअखौ होदों जाहैदों आंबो गुबुननिफ्रायसो बोखांना होनाय नालाय दा बेबायदिनो माने बै लामायाव जिथुनाखि किसुमान फ्रायानो बुंदों जेनेबा प्रमद बर' बा इउपिपिएलनि दैदेननायाव जानाय लामा सामा एक्सुवेलि आंबो बुंदों आरो बेफोर स्किमा दा बुंनो थाङोब्ला बर्तमान प्रमद बर'नि आन्दारावनो फैनाय नालाय बर्तमान जों प्रमद बर' सारखौ बयबाबो सोंखारिखागोन एसेबाबो मानो होनना बुङोब्ला दा बर्तमान पावाराव जोंहा बिटिआर गभर्नमेन्टआसो दं नालाय प्रमद बर' सारमोनासो इउपिपिएलनिफ्राय दा जाय हक जाबाय जानानै थांबाय दा नोंथांमोन बा रायजो राजा नोंथांमोन भिउवार्सफोर बे लामायाव माने सोरबा पलिटिकेलनि नामखौ बिथांजोमोनहा लानानै बुंनाय जायाखै बा हमनाय जायाखै होननानै फोसावदों माने बिथांमोना आरो फिन बिथांमोना बे भिडिअखौ बा क्लेरिफिकेसन भिडिअखौ होफिननो थाखाय बिथांमोना आंनो हरनाय जादों मानो होनना बुङोबा आंनि भिडिअ नुनानै बिथांमोना माने बे भिडिअनि सायाव आरो क्लेरिफिकेसन भिडिअ होनानै होफिन नोंथाङा होननानै माने बिथांजोमोना खावलायहरनायखाय आङो दा हरब्लाबो माने क्लेरिफिकेसन भिडिअखौ लाबोफिननो गोनां जादों आरोखि दा जाय हक नोंथांमोना बुजिलायदो जिखुनु दा बिथांमोना सोरबा बिपिएफनि सोरबा इउपिपिएलनि सोरबा बिजेपि सोरबा कंग्रेसनि नाम लायाखै बे मोनसे मोजां बाथ्रा जिथुनाखि बिथांजोमोना फोरमायनाय बायदिब्ला जाय जिथुनाखि बै टेन्डारखौ लादों बा बै थिखाखौ लादों नैबे थिखादारखौसो माने हमदो जाहैदों माने थिखादारासो एसे थगायनाय बायदि जादों मानो होनना बुङोब्ला माने सानसेनो ओरै मावलाय मावनानै सानसे साननैयावनो आरो खामानिफोरखौ ओरै मावलाय मावनानै माने बेराफारसेथिं मोजां मावदों बेराफारसेथिं एसे गाज्रि मावनाय बायदि जादों बिनि खारनावनो बिथांमोना माने हमनानै माने ससियेल मिडिया दा बेनो माने जाय थिकादारा खामानिखौ गाज्रि मावदों बै थिकादारनि थ्रुयैनो हमनानै ला बिपिएफआ सरकार थायोब्ला बिपिएफनि बरनाम जागोन दा इउपिपिएलआ दं नालाय इउपिपिएलनि बरनाम जादों सोरबा बिजेपि थायोबा बिजेपिनि जागोन सोरबा कंग्रेस थायोबा कंग्रेसनि जागोन थिग बेफोरबायदिनो जायो आरोखि दा नोंथांमोना जेन'बा पार्टिनि नाम लायाखै बेथ' नंगौ नंनाया नाथाय बयबाबो थामनेलाव एसेबाबो बा टाइटेलाव एसेबाबो आरो बुंनायाव एसेबाबो बेलेग बुंनानै होखागोन बे सियरखा दा नोंथांमोना जेन'बा जि क्लियारेसन होबाय बेबो मोजाङानो जाबाय आरो क्लियारेसन भिडिअखौ नोंथांमोना आंखौ होनो थाखाय खावलायहरनायलाय आं होनानै होबाय दा बेवहाय जिथु माबाफोर गेना गोरोन्थि जादोंबा निस्सय निमाहा होलायलायदों गावजों गाव आरो जोङो नंगौ बुंनांगौबो हमनांगौबो नङा होमबा जोङो थिकादारफ्रानो दिनैनि दिनाव बैफोरबायदि पलिटिकेलनि लिडारफोरखौ गाज्रि खालामग्राया बिसोरनो आरोखि माने बरनाम होग्राया जेरै आं सिगांनिफ्रायनो बुंबाय थायो हमनानै ला हाग्रामा महिलारिखौबो मोनसे समनिफ्राय माने बिनि राइट हेन्ड लेफ्ट हेन्ड बिथांमोनानो गाज्रि खालामबोदों बिथांनि नामखौबो दिनै इउपिपिएलनिफ्राय जा सरकार गसंनानै दङ बिटिआर सरकार नङा होमबा प्रमद बर' सार दिनै बिथांखौबो गाज्रि खालामग्राफ्रा सोर बा बिथांखौबो गाज्रि नाम सुग्राफ्रा सोर होनना बुङोब्ला नों आं मानसिफ्रा साननो हागौ इउटुबारफोर सोरबा ससियेल मिडियानि मानसिफोर नङा बिसोर नङा मिथिबायना नोंथांमोना मोजाङै साननानै नाय जायफोर लिडार बे लिडारनि आगदा आखाइ आरो आगसि आखाइफ्रासो गाज्रि खालामो जेरै प्रमद बर'आथ' हरा नङा हरबाय स्किमखौ हरनायनि उनाव बै थिकादारफ्रा खामानिखौ गाज्रि मावनो हाबाय दाना नामा सोरनि थांखो लिडारनिनो थांगोन नङा होमबा नै बेफोरबायदि जायो आरोखि बेखायनो बैफोरखौबो नोजोर होनांगौ जा दैदेनगिरि बिथांमोनाबो जाहाथे प्रमद बर' सार दा बर्तमान बिटिआरनि सोरबायदि नोंथांनि आन्दाराव खामानि मावबाय थानाय थिकादारफ्रा मोजां मावदों सोरबायदि कन्ट्रेक्टारफ्रा मोजां मावदों बेखौ नोजोर होनाया नोंथांनिनो दायथ' जेब्ला बायसान्सआव जुदि बिपिएफआ फैब्ला बिपिएफआ बेफोरबायदिनो मावनांगोन आरो बेबायदिनि खारनावनो खिजानि बिपिएफ सरकारा जोंहा गोलैनानै थानो गोनां जादों मानो होनना बुङोब्ला हाग्रामा महिला साराथ' जेनेबा खामानि दामानिखौ हरदों नाथाय थिकादारफ्रा खामानिखौ गाज्रि मावदों नैबे थ्रुयैनो दिनैनि दिनाव रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोना गोरोन्थि भुल बुजि जालायनायनि गेजेराव थिकादारफोरनि सायाव दिनै हाग्रामा महिला सारिखौ दुखु मोननानै इलेक्सनाव फेजेननानै दोनबाय थानायफ्रा बेफोरबायदि जादों आरोखि दा बेफोरबायदिनो जेन'बा इउपिपिएल सरकार थानाय समाव प्रमद बर' सार दैदेननाय समाव जिथु प्रमद बर' सारनि आन्दाराव जेसेबांखिनि थिकादारफोर दङ बा कन्ट्रेक्टारफोर दं बिथांमोना गाज्रि खामानि मावनानै होबाय थायोब्ला सानसे समाव प्रमद बर' सारखौबो निस्सय खोलैनानै दोनगोन आरो बैफोरबायदि राइट हेन्ड आरो लेफ्ट हेन्ड मानसिफ्रानो आं बेखौसो बुङो आरोखि ना जोंथ' माथो बुंनो नोंथांमोना क्लियारिफाइ भिडिअ हरबाय दा नोंथांमोनखौ आं निस्सय खावलायनो लुगैयो जायफोर आंनि चेनेलखौ नायगिरि बा सोरबाफोर जोंहा इउटुबार बिथांमोना बे भिडिअखौ शेयार खालामदोंमोन नङा होमब्ला हायोबा नैबे क्लियारेसन भिडिअखौ शेयार खालामनानै होफिन मानो होनना बुङोब्ला बिथांमोननि गामियाव जानांगौ आंनि आन्दाजाव एसेबाबो प्रेसार थांदों बेखायनो माने प्रेसार
थांब्लाबो थाङाब्लाबो बिथांमोना आरो पलिटिकेलनि नाम लाखायाखै नालाय बा सोरबा पार्टिनि नाम लाखायाखै नालाय बे हिसाबै बिथांमोना क्लियारिफाइ भिडिअखौ होफिननो गोनां जादों आरोखि आरो होफिननांगौ थारैनो मानो होनना बुङोब्ला सोरबा सासेखौ हमनायाव गासिखौबोथ' नाम होजाजोबा बेबो नंगौ दिनै जेन'बा जोङो बुंनांगौ बायध'आ नैबेसो जेन'बा आं बारंबार बुङो सोरबा हाग्रामा महिलारि सरकार सालायबा जों हाग्रामाखौ सोंखारिनो गोनां जागोन प्रमद बर'आ दा सालायदों नालाय जों प्रमद बर'खौ बुंनो गोनां जागोन बेफोरबायदि आरो थिग जोंनि नन बिटिआरआव दायो जेन'बा जोंहा बिजेपिनि मानसि दं नालाय जों बिजेपिखौ सोंखारिनो गोनां जायो आरोखि बेनो आरोना नोंथांमोना नायना बुजिना लादो रायजो राजाफोर मैया जाथाया जानानै थांबाय ओमफ्रायो इउटुबावहाय सानैसो मानसि फेक भिडिअ खालामनानै निउसाव होगासिनो जोंनि मोनफ्रोमबो भिडिअआव जों पार्टिनि नाम लायाखै पि बर' बा प्रमद बर' बिदि लिरै लिरै फेक निउस खालामगासिनो जोंनि भिडिअआव चेक खालामनानै नाय आंनि पेजआ बाजै पेज लिरनाय दङ बाहाय चेक खालामनानै नाय भिडिअखौ नाय जों रावबो पार्टिनि नाम लायाखै जोंनि गामिनि समाधानखौसो जायैखौसो ससे जानाय ससे जायैखौसो जों समाधान खालामनो नागिरदों जों थिखादारखौसो हमदों जोङो बेहाय पार्टिनि नाम लायाखै सोरबा प्रमद बर' सोरबा बिपिएफ सोरबा इउपिपिएल जोङो नाम लायाखै जोंहा जोंनि गामिनि जायैखौसो जोङो समाधान खालामनानै होनो नागिरदों बाहाय रावबो फेक माबाना निउस खालामनानै हगारनायखौ बन्द खालाम आरो जोङो सिगांनिफ्रायनो जोङो मोनथिखानाय जोंनिफ्रायनो बे थिखादाराहाय जोंनियाव बेवहाय गामियाव फैनानै जोङो सुनाय मानाय जोंनि सिबां बे ससेखिनि लामाखौ बिनिफ्रायनो होखादोंमोन बे लामाखौ ओमफ्राय उनावहाय खालामबाय बालाबो गारबाय अन्थाइबो गारबाय सोब खिसुआनो जाजोब्बाय ओमफ्राय उनावसो नैबे लास्टआव जोंबो सोंबाय जोङो मुनिफोरनाव सोंबाय दस्रायाव सोंबाय बिथिंजाय जागोन ना जाला ससेया जागोन ना जाला होनो जोङो ओमफ्राय जागोन र' जागोन लासै लासै जागोन होननानै जोंबो थाबाय आरोना लासै लासै जागोन होननायखाय ओमफ्राय उनावहाय दाना हठात सानसेनो जुदि दस्राथिं मावबाय आरो ओमफ्राय जोंनि साइडआवहाय दसे माबानानै साननैसोनि उनावनो अन्थाइ गारि गारबाय आरो अन्थाइ गारनानै सानसेयावनो आरो सिसि ब्लकखौ गारफैबाय ओमफ्राय दाना गारनानै आरो अखानायैनो जाबावबाय बिसोर लराखौबो खननैल' होबाय आरो दैखौबो जोंथिं खननैल' होदों बिनि थाखायनो लराखौबो खननैल' होबाय ओमफ्राय दाना सिसि ब्लकआ जाबाय ससेया जाबाय ससेनिफ्राय जोङो जाबाय दाना हठात जोङो माबा गाज्रि मोननाय थाबाय आरो हाब बे थिखादारा जागोन होननाया सिगांनिफ्रायनो फार्स्ट टाइमनिफ्रायनो जोंनिफ्रायनो अपेनिं जादों बे लामाया बे ससेया मानो जायाखै जादिया होननानै जोङो दा थिखादारखौ जयैनो ओंखारनानै रायजो महिलायानो ओंखारनानै जोङो बेखौ होनदों आरो थिखादारखौ सिगाङावहाय जागोन होनबाय सिगांनिफ्रायनो फार्स्ट टाइमनिफ्रायनो बेयावनो गासिबो गारजोब्बाय दासो मानो ससेनिफ्राय जाखो लामाया जों बेखौ जोङो ससेनिफ्राय नाङा जोङो फुरा नांगौ होननानै जोङो थिखादारखौ हमनायलाय जोङो डिमान्ड खालामदों आरो जोङो जिखिनि जायाबाबो जों गोबावनिफ्रायनो जोङो लामाखौ जों मोनाखै होननानै जोङो दानि टाइमाव दानो नांगौ दा मोननायखौ बेखौनो ओमफ्राय जोङो डिमान्ड खालामदों आरो थिखादारनाव जोङो थिखादारखौसो होनदों जों रावनिबो पार्टिबो नाम लायाखै जों जेनिबो लायाखै जाहाथे जोंनि गामिनि समाधानखौ जों बोरै खालामनानै बोरैजाय कमप्लिट खालामनो हागोन बेखौसो जोङो खालामदोंमोन आरो दालांनि